Hello, लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि YouTube चेनेलाव गिबियावनो नै ब्लग लानानै फैलायबाय मा होनो लोगोफोर जेबो नङा ओरैनो ब्लग लानानै फैलायबाय सानफ्रामबो ब्लग आरो मा लाबोनो ना आं मा होनो जोंहानि मैगं बारिखौ खिथिनो नागिरदों बहुत सान्दुं गोसाथार जादों नागालेण्डआव एकदमबारे थानो हायै बायदि सान्दुं गोसाथार आरोना ओमफ्राय मा होनो आङो फाथो मैगं फोदोंमोन आरोना आङो दिनै फार्स्ट माने फाथो मैगंखौ खानानै एवनो नागिरदों संना जानोसै दिनै गोथावनो एकदम दायो मा होनो नोंथांमोना साननो हागोन ना मा ससमा गाननानै ब्लग बानायदों होननानै आंना माने मेगना एसे बया जादों आरोना मेगना आंना तारा दोंसे जबाय माने एसे प्रब्लेम जादों आरोना मेगन फिथाइया टेक्साय सासोगारो आरोना गोजा थै जाजोबना दङ मेगन फिथाइयाव ओमफ्राय आं ओंखायनो दायो डक्टरनाव देखायनानै माने ससमा लाबाय आरोना डक्टरा ससमा होदों आंनो दा ओमफ्राय बिदिनो मबाइल ओरै नायदोंबाथाय टिभि ओरै नायदोंबाथाय माने ससमाखौ माने गाननो खिथादों आरोना ओंखायनो दा आङो माने गाननांगौ जाबाय आरोना खस्थ' मोनो गानबाय थानो बारा मोजां मोना ओमफ्राय एसे दा नै मबाइल नायदों नालाय आं माने ब्लग बानायबाय दं नालाय ओमफ्राय ससमाखौ गानबाय आङो दायो स' नोंथांमोना आङो आंनि फाथो मैगं खानायखौ एसे खिन्थिना होनोसै थुदो बिदिब्ला नायलांबाय थादो नै मा होनो लोगोफोर जोंहानि मैगं बागाना बेनो आरोना नै आंना बोराया माने मस्थ' सान्दुं गोसायावनो मा होनो हाग्रा फुना होबाय दं आरोना मैगङाव बार'खाजों मा होनो एकदम दंफां माखा दाखालि बायजोबदों आरोना इ माखाखौ एकदम बायला बायलि जाजोबदों मैया दानफायनानै गार'जोब्बाय खावसे दंफां बायनाय माखाखौ जि गोसा बार'खा फैखादोंमोन जोंनाव इयाव नागालेण्डआव ओमफ्राय नै लायनटारावबो दंफाङा गोलैसिनदोंमोन आरोना खारं दंफां ना मा होनो ओमफ्राय दाननानै माने साफा खालामनानै गारबाय आरो स' आं नोंथांमोननो आंनि मैगं बारियाव मा मा दं आं एसे खिन्थिनानै होनोसै इ आलु फाग्लानि बिफांमोन ओमफ्राय आलु फाग्ला फिथाइयानो गैया नै बोरैबासो नै फिसा फिसा दै ओमफ्राय जाबाय नगाथुन्दिया मैथा गायदोंमोन आङो नै मैथायानो थैजोब्बाय जादिया ओमफ्राय नै बेयाव फांनैसो दङ आरोना नै बे जाबाय लेस्रिबो गायदों आङो नै जा माने दासो थाइहांदों आरोना लेस्रि बिफां लेस्रि भाजा एवनानै जाग्रा ओमफ्राय नै मा बिफांलै पानिलाव बिफां खोमा खुमब्रा बिफांबो गायदों नै खुमब्राबो गायदों बेनिफ्राय नै आंनि फाथो बागाना फाथोआ गिदिर गिदिरथार जाबाय आरोना नै ओमफ्राय मुदुफुल बिफांमोन बार'खायाव बायस'बाय बिजौ गिदिरा थबस्र' बायस'जोबदों जोंहानि मैगं बागाना बेनो नै खैजा पुदिना दङमोन नै जाबाय मैथा गोजा बेखौनो जाबाय थायो आरो आं नाजों मैथा बिफांखौ आं नै माखायावबो गायजोबदोंमोन साफा थैजोब्बाय जादिया आंना नैबे थाइसुम बिफां
बिदि जेनला होदों आरो ना ओमफ्राय थाइसुम बिफाङानो थैलांबायसो खोमा नै थायाखै नै नागाफोरनि दाउ गन्द्रा आरोना बेहाय दाउ दोनो नागाफ्रा ओमफ्राय आङो थाइजौ आसार खालामनो नै दालायाव सान्दुङाव लामदों आरोना थाइजौआ रानदोंना रानाखैबा थाइजौ आसार बानायनो नागिरदों आङो दिनैसो साननै जानोसै मैयाबो होदोंमोन ओमफ्राय दिनै खानसे होबावनोसै दायो बानायसिगोन आं आयौ जिबायदि सान्दुंखानो बेयो फान्थाव बिफां नै गुम बिफां बिबार बारदोंनो फिथाइ थायदों ओमफ्राय मा होनो नै थास' आरिबो गायदों खान्थाल फिथाइया जि थायखादोंनो दैमाबो दं आरोना नै खाथियावनो इयाव दुगैनो थाङो जोङो बेसेबा गोथौथार नै मा होनो थाइजौ फिथाइ जिबायदि थायदों आरोना जोंहानि क्वाटार खाथियावनो बेसेबा गिदिर थाइजौ बिफां दंखायो नै ओमफ्राय आं खिन्थिनि र' जा थाइजौ फिथाइ दंखायो भिडिअ नुजायाखै खोमालै आच्छा मा थाइजौ फिथाइ थायखादों आरोना नै आं खाथियाव बोनानै देखायदों जि थाइजौ थायखादों आयु बेसेबा थाइजौ फिथाइ थायखादों आरोना मार जासिगोन आरो जोङो मोनबाथाय दायो बिनि सिङावनो आंहानि मैगं बागान लोगोआ माथरबाय दं आरोना नुगोना नुवा एक बार सासुन देखि पाबोना नाय जुरि एक बार सासुन फला पतक तो सा आई सुना ना समय आहा नाय देखा नाय मानते देखा नाय आना लोगो इक्सरा ले हरे आरोना माथो हरे नै आं जना दं नालाय सिङाव बैखिजा माथरबाय दं आरो खेरखि खैजा नैबे खेरखि खैजा माथरबाय दं आंखो ओमफ्राय मा होनो आंना हासबेन्डआ नै आन्दार पेना ओंखारलायनाय माने सान्दुं गोसायाव खामानि मावबाय दं आरोना मैगङाव मिनिनासो थैगोनलै फाग्लासो ओरैहाय आन्दार पेनानो नुजालायनाय मोने मा मानला न' आयु जिबायदि सान्दुं गोसा थानो हायालै बाला गोलोमफ्रुजोबनायखा आयु बेसेबां खस्थ' मा होनो लोगोफोर आङो मा होनो इखिनियावनो दोनथ'नोसै आरोना ओंखाम संनो नागिरदों आङो ओमफ्राय मा होनो मैगं खानो नागिरदोंमोन आङो आरो मैगं खानायखौ एसे भिडिअखौ खिन्थिनि र' आङो एसे भिडिअ लानोसै आं मा होनो फाथो मैगं खानो नागिरदों आरोना आङो फाथो मैगं खानायखौ एसे खिन्थिना होनोसै नोंसोरनो ओमफ्राय मा होनो लोगोफोर जिबायदि सान्दुं गोसा ना बेसेबा सान्दुं गोसाखा ओमफ्राय आङो दा माने मैगंखौनो खानो गिलायबाय आङो ओरैबायदि सान्दुं गोसायाव ओइ अबेखि थांखो नोङो ओजों फैलाय ओजों फै मैगं खाफै मा जागोन नोंखौलाय मैगंखौ
सान्दुं गोसायाव माने आङो मैगंखौ मुथासेल' खाना लाना फैबाय आरोना मैगंखौ बिदिनो दं एवना जानोसै आं मुथासे खाना लाबोबाय ओमफ्राय मा होनो हाला खानो आङो दा एवनानै जानोसै सान्दुं गोसायाव खामानि मावनानै नै अखा थाइलायनाय बायदि जाबाय गोलोमदैया सेस अखानायखौ सिजोबो अनजालि थारै नोंखौ लोगो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनदों मानो मानोना नोंदि बेसे समायना थोद जाम्बा आंहा